खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं मैया बुधबाराव ताइवानाव मोनसे गोहोगोरा बांग्रिजों खमैबो 9 सुबुंफोर थैदों आरो 200निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों, जाय दर्जनसो बिल्डिंफोरखौ खहा खालामदों आरो सुनामिनि सांग्रांथि रादाबफोरखौ थुलुंगा होदों, जाय दैखांनायनि सिगां जापान आरो फिलिपिन्ससिम गोसारदोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बे बांग्रिनि मेगनिटिउडआ 7.4 रिक्टार स्केलाव मावदोंमोन। बांग्रिनि जाहोनाव गोबां हा गिसिखानायनि जाहोनाव खहा जानाय ओनसोलफोराव गोबां सुबुंफोरखौ रैखाथि गोनां नाथाय सौहैनो हानाय नङा होनना फोथायनाय जादोंमोन। गोबां सुरंगफोर जाय हाजोफोरनि गेजेरजों बोहैलाङो, जाय दिपखौ साहानिफ्राय खोलासिम बोखावो। मावख'गिरिफोरा बुंदोंमोन दि बे बांग्रिया 10 बोसोराव दिपखौ सोमावग्लुंनो हानाय बयनिख्रुइबो गोख्रोंसिनमोन आरो फैबाय थानाय समफोराव आरोबाव बांग्रि मावनायनि सांग्रांथि होदोंमोन। गोख्रोङै न' लुनायनि नेमखान्थिफोर आरो गुवार रायजोआरि खैफोदनि सांग्रांथिया बांग्रि जाथावना दिपनि थाखाय मोनसे गिदिर खैफोदखौ होबथादोंमोन, जाय मोननै टेक्टनिक प्लेटफोरनि जंक्शननि खाथियाव दं। नैथि रादाबाव दं मैया चिरां जिल्लानि काजलगावआव इउपिपिएल बिजेपि एजिपिनि जुथायै बाइक रेलि खालामनायनि बेखेवनायनि हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै बुंदों दि बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारिया जेनगोनखौ मिथिखानानै हराव गाबबाय थायो। बिथाङा फोरमायबावदों दि फैगौ एमपि बिसायख'थिनि उनाव खाम्फा बरगयारिया इउपिपिएलआव जयेन जासिगोन होननानैबो बिथाङा फोरमायदों। थामथि रादाबाव दं बिसायख'थिनि समा खाथिनिफ्राय खाथिसिन जाबोनायलाय गावबा गाव दोलोखौ लाना मुखुब खामानि मावनाय हाबाफारिया जागासिनो। बे समावनो बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय सा 200निबो बांसिन सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव जयेन जादों। ल'कसभा बिसायख'थिनि उनावनो बन्द जागोन बिपिएफनि दखाना बन्द जायोब्ला दरं उदालगुरि बिपिएफनि बिजाथि दुर्गादास बर'आ मा खालामगोन होनना फोरमायो प्रमद बर'आ। बिथाङा फोरमायदों दि दरं उदालगुरियाव दिलीप सयकिया देरहाखागोन। दरं उदालगुरिनि बिपिएफनि बिजाथि दुर्गादास बर'खौ रावबो रायजोफोरा मोजां मोना, अब्ला बिनो सोर बहर होनो आरो माबोरै देरहानो होनना फोरमायो। बिपिएफ दोलोनि नेताया अहंखारि थाखायनो एनडिए नेताखौ अहंखारि होनना बुंनो नागिरो। लोगोसेनो बिटिआरआव गोजोन फैबाय, मोजां परिबेस फैबाय, बेनिखायनो इउपिपिएल दोलोआ सान्थिनि थासारिखौ दंस जानो होआ। मैया गरेस्वराव इउपिपिएल दोलोनि मावखुलियाव मोनसे आखाइ हमनाय हाबाफारियाव बाहागो लाना बे बाथ्राखौ बुंथियो। बेराफारसे हिरा सरनिया थांनाय 10 बोसोराव बर' रायजोनि जेबो होनो हायाखै। हिरा सरनिया हानि मोनथायखौ होनो हायाखै आरो हिरा सरनियानि मोजां मोननाय बिपिएफ दोलोआबो हानि मोनथायखौ होनो हायासै। नाथाय आथिखालाव हिरा सरनियानि खोथानि जेबो भेलु गैया होनना फोरमायबावो। लोगोसेनो बिटिआरआव बिजेपि, इउपिपिएल आरो जिएसपिनि लोगोआ दङब्लाबो ल'कसभा बिसायख'थियावबो जिएसपिनि लोगो थानायखौ हास्थायो प्रमद बर'आ। नाथाय जिएसपिआ लोगोआव लानायखौ नागिराब्ला जोंहा बुंनो गोनां जेबो गैया होननानैबो बुंबावो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव। ब्रैथि रादाबाव दं जानो गोनां ल'कसभा बिसायख'थिखौ बिथा खालामना एनडिए दोलोआ बाइक रेलि खालामदों। मैया 1 नं क'क्राझार ल'कसभा बियाबनि सिङाव थानाय 3 नं क'क्राझार एसटि एलएसिनि एनडिए दोलोनि मददगिरिफ्रा क'क्राझार आदाबारिनि गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायना बाइक रेलि खालामदों। बे हाबाफारियाव आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ बाहागो लाना रेलिखौ बेखेवजेनना होयो। बे हाबाफारियाव आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथांजों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि, एमसिएलए राजिब ब्रह्म लोगोसे एनडिए दोलोनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा बाहागो लादों। थिग बेबादिनो दिनैबो इउपिपिएल बिजेपि जयैनो 2 नं दतमा एलएसिनि कुसुगाव जलेश्वरीनिफ्राय जागायनानै रुपनाथ फोथारसिम रेलि हाबाफारि लानाय जादों होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं क'क्राझाराव गुरुदेब कालीचरण ब्रह्म एकाडेमिनि गांब्रै बिजाब बेखेवदों। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव मैया बुधबारनि सानजौफुनि 2 रिंगायाव गुरुदेब कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि डक्टर अजित बर'नि मासि सामलायनाय मेलाव गुरुदेब कालीचरण ब्रह्म एकाडेमिनि मोनब्रै बिजाबखौ फोसावनाय जायो। प्रसार भारतीनि रोंगौथि गोनां खौरांगिरि प्रीतम ब्रह्म चौधुरीया गासै मोनब्रै बिजाबफोरखौ फोसावदोंमोन, जाय गुरुदेब कालीचरण ब्रह्म एकाडेमिनि थाखाय एलकेजि आरो इउकेजि आरो 7थि थाखोखौ फोसावदोंमोन।
दुलाराय ब्रह्म धर्म सम्मतिनि आफादगिरि अशन कुमार स्वर्गयारी बानेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं फरायसालिमानि गोरायुं डक्टर कमल कुमार ब्रह्म गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमि बर्डनि मासिगिरि डक्टर कुमुद रन्जन बसुमतारी ब्रह्म धर्म कोअर्डिनेशन कमिटिनि गाहाय लिंथुमगिरि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। रायखांनो गोनांदि गुरुदेव पाब्लिकेशन बर्ड आरो बे पाब्लिकेशन बर्डनि मासिगिरि अंकुर ब्रह्मआ गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमिनि थाखाय फोसावनाय बिजाबफोरखौ सेबखांबाय। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।